थ' हेल' लोगोफोर, good morning to you all लोगोफोर। थ' नोंथांमोननि थाखाय मोनसे गोदान भिडिअ लानानै फैबावलायबाय लोगोफोर। बे भिडिअनो जादों लोगोफोर, नोंथांमोना थाम्बनेलाव नायनानै एसेबाबो बुजिबाय जानो हागौ लोगोफोर, आरो बुजिखाबायबो, नंगौना नङा लोगोफोर? थ' बेनो आरोना लोगोफोर, जोङो थांदोनि जे भिडिअनि मेइन पइन्टजों। दा लोगोफोर, दिनै आं बेखौनो बुंनो सानदों जे बे मादैमोना बेसेबां दुखु, बेसेबां दुखुयै मोदै गदों मेगनाव। नोंथांमोनाबो नुनो मोनदों लोगोफोर, नोंथांमोनाबो भिडिअनि गेजेरजों नुबाय बा सोरनिबा इउटुब भिडिअजों नुबायबो जानो हागौ। थ' लोगोफोर, आं दिनै बेखौनो बुंदों जे बे मादैमोना बेसेबां दुखु दिनै बिखायाव बेसेबां दुखु लानानै दिनै फैदों, नंगौना नङा? दिनै मोदै गदों मानो? थ' लोगोफोर, जोंनि बर' हारिया बेखौ बुजिनो नाजानांगौ आरो बुजिनांगौबो। बे गिदिर गोलाव प्रमद बर'मोन बिथांमोना बेखौ बुजिनांगौ आरोना। थ' लोगोफोर, आं दिनै बेखौनो बुङो जे बिथांमोननि दुखुखौ नुनानै आंबो माने थानो हायासै आरोना, भिडिअ बानायनांगौ जाबाय। मानो होननानै बुङोबा जों बर'जों बर' गावजों गाव हेफाजाब खालामलायाबा सोर हेफाजाब खालामनो जोंखौ, नंगौना नङा? थ' लोगोफोर, दिनै आं बेखौनो बुंनो सानदों जे बे माने एक्स एनडिपि जायफ्रानाखि जेलाव दं, बिथांमोनखौ दिनैसिमबो रेहाय होआखै, माने बिथांमोनखौ दिनैसिमबो प्रमद बर'मोना नायाखै बा बख'नो चान्स लायाखै। थ' मा होनबावनो ना लोगोफोर, दुखुनांथाव बाथ्रा लोगोफोर। बेफोरबायदि जायोबा दुखु मोनो, नंगौना नङा? बेफोरबायदि जायानाखि माने जोंनि थाखाय जिउ बावसोमदोंमोन, जों बर' हारिनि थाखाय गावनि जिउखौ, माने गावनि जिउखौ माबानानैबाबो, गावनि जिउखौ दान होनानै बावसोमनानैबाबो जोंनि बर' हारिनि थाखाय थैसोमदोंमोन, थै बावदोंमोन, जिउ बावदोंमोन। थ' लोगोफोर, बेफोरबायदि मानसिखौ दिनै जोगारबाय प्रमद बर'मोन बायदि मानसिया। बेफोरबायदि गिदिर गोलाव मानसिया दिनै बेफोरबायदिखौ नायाखिसै। प्रमद बर'मोना मा खालामखो? बिसोरखौ दायो दानो बख'नो हायो, बख'नो गोसोबा मानो बख'वासै? थ' नंगौना नङा लोगोफोर? साननो गोनां बाथ्रा आरो दुखु गोनां बाथ्रा। बेफोरबायदि माने बाथ्राखौ खोनायोबा, माने नुयोबा जोबोद दुखु मोनो आरोना। नोंथांमोनाबो दुखु मोनगोन, नंगौना नङा? थ' दिनैनि बुंनांगौआ बेनो जाहैबाय, माने बिथांमोनखौ जेरैखिया बख'नांगौ थाबैनो, सानसे साननैनि गेजेरावनो थाबैनो बख'नांगौ बिथां प्रमद मोना। आं बिथांमोनखौ खावलायहरो, नोंथांमोना माने बे जायफ्रानाखि एनडिपिफोर जेलाव दं, बिसोरखौ बख'नो हायाबा नोंथांमोना मा लिडार जानायनि बा एकन मोननायनि मा लाब जाखो, नंगौना नङा? थ' दिनै साननो गोनां बाथ्रा आरोना। नोंसिनि पावारा जुदि बे एनडिपिफोर जायफोरानाखि जेलाव दं, बिसोरखौ रेहाय होनो हायाबा, बिसोरखौ फ्रि खालामनो हायाबा, बिसोरखौ जेलनिफ्राय बख'नो हायाबा, नोंनि लिडार जानाया बेखार, नंगौना नङा? आरो नोंनि एकर्डआ बेखार। थ' नंगौना नङा लोगोफोर? थ' नोंथांमोना कमेन्ट खालामहर आरोना, नंगौना नङा लोगोफोर? थ' बिथां प्रमदनि खामानि मावनाया मा जाखो? जेन'बा बिथांनि पावाराथ' जास्ट सिम्पोल, माने सिम्पोल पावारसो होनजायो। जुदि बे एनडिपिफोरखौ बख'नायनि बेयो जेन'बा बोलोआनो राहायानो गैयाबा, थ' बेखौ मानो मा हिसाबै माने एकर्ड होनो, नंगौना नङा? बिटिआर एकर्ड मा खामानि गैयि एकर्ड जाखो बेलाय? माने जेलाव थानाय मानसिफोरखौनो बख'नो हाया, फ्रि खालामनो हाया, मा जाखो बेलाय? जेबो नङा बे, जेबो पावार नङा। थ' लोगोफोर, साननानै नायोबा जोंनि बिटिआराव जेबो गैया। थ' बेनो आरोना दिनै भिडिअ। माने आं प्रमद बर' बिथांनिसिम खावलायहरो जे बिथाङा थाब थाबैनो बे एनडिपिफोरखौ बख'नो हायो, नोंथाङा थाबैनो माने थिरांथा लानांगौ। थ' आं बेखौनो बुङो आरोना। थ' लोगोफोर, दिनै नोंथांमोना मा सानदों, कमेन्ट खालामहर लोगोफोर। बे मादैमोना बेसेबां दुखुयै गाबगासिनो दङ, बेसेबां मोदै गगासिनो दं, थ' नोंथांमोनाबो नुखाबाय लोगोफोर। नोंथांमोना मा सानो, कमेन्ट खालामहर आरोना। So thank you so much लोगोफोर, आंनि भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय। बाय बाय लोगोफोर।